बेबायदि मेथाइखौ खोनायोब्ला सोरबा सिंगारा जुदि बेबायदि मेथाइ रोजाबोब्ला हाथरसो खुबैयो बिसोरो अन्थाइखौबो राय माबायदि रोजाबजा ओंखारदोलाय ओंखारदो होननानै बुङो हो दे फराय दे बाबु लेखा फराय दे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला मा मेथाइ खनदोलै बेलाय दा ओंखायनो बे मेथाइखौ माबायदि खनो दानि माबाफ्रा सिंगारफ्रा बे माने जेसि मोनहा फुकन मोना माबायदि खननो मिथिगौ ना बेबायदि गोदै गोदै बुंनायखौबो लाया बेबायदि मेल'डि मेथाइखौबो बिसोरो खोनासङा ओंखायनो बिसोरो बेबायदि मेथाइखौ माबायदि खनो दानिया फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला बेबायदि खनबाथाय बिसोरो खोनासङो आरोखि